फुरा बार बारबाय आरोना जोङो बेबायदि उरायहोदों नै इन्डियान फ्लेगखौहाय पर्बतजरा फोजोबखां क्लाबा दिनैहाय 15 आगष्टनि मुङावहाय फुरा बार लागाव मय लांनाय लांदो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै जोंनि पर्बतजरा फोजोबखां क्लाबआ बेबायदिनो 15 आगष्टनि मुङावहाय बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होनाय जादों जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जोंनि पर्बतजरा फोजोबखां क्लाबआ बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होनाय जायो 15 आगष्ट जायोब्ला दा दिनैनि दिनावबो बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ होदों जोङो गामियैनो 6था टिम बानायनाय जादों ओमफ्राय न'खर प्रति जोङो बेदरबो राननानै हरनाय जायो 3 केजि बा 2 केजि ओमफ्राय बेबायदिनो गेजेरावनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायबो जानाय जायो ओमफ्राय जोङो फार्स्ट राउन्डआव जेननायनि थाखायबो जोङो 12 केजि हरनाय जागोन 6था टिम बानायदों 6था टिमाबो गासिबो प्राइज दंजोबो ओमफ्राय सेकेन्ड राउन्डआव जाया जेनगोन बिथांमोनाबो मोनलांगोन ओमफ्राय क्वार्टाराव जाया जेनगोन बिथांमोनाबो 15 केजि मोनलांगोन आरो ओमफ्राय जाया फाइनालाव थांनानै मोनहैयो बियो बेबायदिनो जोङो 21 केजि ना बेसेबांबा बानायनाय जादों ओमफ्राय बेबायदिनो सेमि फाइनालाव जेननाया बेसेबांमोनथाय आं एसे बावबाय आरो एक्जेक्टलि ओमफ्राय बेबायदिनो फाइनालाव जेननायाबो बेबायदिनो 18 केजि बेबायदि मोनगोन आरो ओमफ्राय जोङो 6था टिम बानायदों 6था टिमाबो मोनलांजोबगोन आरो ओमफ्राय जोङो प्रत्येक बोसोरावनो बेबायदि जोंनि पर्बतजरा फोजोबखां क्लाबआ फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ होनाय जायो 15 आगष्टब्ला ओमफ्राय आं सानदों गोबांथार जायगाफ्रावबो बेफोरबायदि फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया जागासिनो दङ ओमफ्राय दिनैबो जोंनि बे पर्बतजरा फोजोबखां क्लाबआ ओरैबायदि इन्टारेस्टिं फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय जागासिनो दङ आं नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों जोङो गामियैनो 8थासो टिम जाखायो जोंनिया पर्बतजरा गामिया ओमफ्राय जोङो देग्लायनि बोसोरावहाय 6था बानायनाय जाबाय दा एसे दिन्थिलांनायसै नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन आरोखि ना दा ओरैहाय नै गावबागाव टिमफोरजोंहाय सापर्ट जानानै दङ बबे ग्रुपजों गोग्लैदों बिथांमोना ओमफ्राय खेलाया माबायदि जादों मोजां दा ओरैबायदि औ ओमफ्राय लिना माबायदिथो बरिया दा ओमफ्राय नै जोंना मारै जों गामिनि बायदि खेला गैया बरिया जादों बोसोरफ्रोमबोथ' बिदि जाखायो बोसोरफ्रोमबो औ खुसिजोंनो जोङो सान बोरबा मोनलायखायो औ थानो सुखुलायखा दा औ दा न'खर प्रतिबोथ' बेदर होखायो जोंना न'खर प्रति माइरं खानानै आरो जालायबावोसो आरो जाबावनोसै दा बेबायदि आरोखि ने बेसेबां खुसि ओमफ्राय आब'आ गोसोआव माबायदि मोनदों खुसि दा खुसियालाय खुसि औ दा लोगोफोरनिफ्राय खोनाखाबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जोंना नायगासिनो दङ नै ओमफ्राय नै ओरैनो दल मोनसे जाबावलायबाय गावबागाव ग्रुपजों सापर्ट आरोखि नै ओरैहाय नानिमोनाबो नोंसिनि दला देरहादोंना जेनदों ए जेनबायसो आखानो बारा इन्टारेस्टिं मोनाखिसै आरोखि दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय गोसोआव माबायदि मोनदों दिनैनि 15 आगष्टनि बायदि मोजां मोनदों औ ओमफ्राय जोंना प्रत्येक बोसोरफ्रोमबोथ' बेबायदि जानाय जायो ओमफ्राय नों मा बुंनो सानो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो माने 15 आगष्टआव बेबायदिनो इन्टारेस्ट खालामबाय थानो लुबैयो आरो मोजां मोनो औ दा बेबायदि आरोखि नै फाइनालाव थांबाय जोंना औ फाइनालाव थांबाय औ जोंनि ग्रुपजों गोलैनानै दं औ दा नायबाय थानो हागोन बिराद सापर्ट खालामना हो दे फाइनालाव देरहाबावथों ओरैबो दङ नै गावबागाव टिमफोरजोंहाय सापर्ट आरोना फुरा गावबागाव टिमजोंहाय सापर्ट जोब आरो नोङो टिमा देरहादों देरहायाखै जेनबाय या जेनबाय गालासिबाय आयु औ नै ओरैबो दङ नोंसिनि टिमा जेनदोंना देरहादों जेनबाय जेबो आयु जेनबायसो ए होमब्लाबोथ' मोनजायो जाहैबाय जेनलाबोथ' दा ओरैबायदि गोसोआव मोजां मोनदों दा दे ओरैहाय जोंना उन्दै गथ'फोर गोबां दंबावो माने बिसोरखौबो जों फोरोंलांनो नाजागोन आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय बिसोरबो बेबायदिनो मोजां गेलेगिरिफोर जाहैगोन दा माखासेयाथ' जोगासिनो दङ नै बियो जादों जाहैबाय सेमि फाइनाल खेला जायानो देरहागोन बिथांमोना फाइनालाव थांगोन आरो बाय फाइनालनि खेलाखौ देखायगासिनो दं नायलांनो हागोन दा ओरैबायदि इन्टारेस्टिं नै आयु नै गल सोबाय नै मोखाङावनो ओमफ्राय नै ओरैहाय जोंना ए ग्रुपनि सापर्टारफोर बिसोरो आंबोथ' ए ग्रुपनि जाहैबाय माबायदि मोनदों मोजां मोनदों देरहानानै औ गोसो बायदि जागोन जिरायनानै आग्लाय सिग्लाय एभेलेबेलखा नालाय दा बिदि आरोखि नै ओरैहाय जोंना ज'नो बियो ए ग्रुपनि सापर्टारफोर गोजा आरो नै
ए ग्रुपनि गोजा आरो खायफा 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 गियो सोर सोर दङ नै बिहामजो बिहामजोफोर आरो सोरबा सोरबा बिहामजोफोरबो जायो नालाय सोमोन्दोआव दा बिदिनो आरो लोगोफोर ओरैबायदि अखा हाबाय बारहुंखा बारबाय नै सिलावनो ओंखारनो हाले ओमफ्राय दा जोङो ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा जोङो फाइनाल खेलाखौ गेलेनो हानाय नंला आरोना फाइनाल खेलाखौ गेलेले ओमफ्राय जों बेदरखौनो राननोसै आरो माने जाय जाया फाइनालाव थांदो माने देरहानायनि थाखाय बेदरा बारामोन नालाय ओमफ्राय दा रानसिगोन आरो दा ओरैबायदि अखा हाबाय जों फाइनाल खेलाखौ गेलेनाय जानाय नंला दा बेदराखौनो देरहानायजों जों जाय जाया फाइनालाव थांदों बिसोरो माने एसे एसे खम बेसि खालामलायनानै रानसिगोन आरो बेदरखौनो मानसियाबो खारजोबनांबाय ओरैबायदि अखा माथो खालामबावनो दा फाइनाल खेलाखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो सानदोंमोन खाफालानो गाज्रि ओरैबायदि बारहुंखा बारनानै अखा हाबायना आयौ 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 अखा मोफ्लामबाय लोगोफोर दा नायदो नै बायजोब्बाय फुरा खारजोबनांबाय मानसिया गसंथानो हालायि बार बारदों फाग्लासो आयौ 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 दा रानबाय दा जोंनि इयो नै नायदो बेबायदि आरोखि ना फुरानो खय केजि 20 केजि औ 20 केजि माने जेननायबो देरहानायबो राननांबाय आरोना औ मोनाखिसै 20 केजि खालामबाय आरो नङाब्ला देरहानाया बारामोन दा बिदि जाजोब्बाय आरो नै उफाय गैया माथो खालामनो लोगोफोर आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जाय जाय फाइनालाव थांदोंमोन बेखौबो देखायनो हायाखिसै अखाबो मोफ्लामदों आयौ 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 फाग्ला बारहुंखा नै दा लोगोफोर देग्लायनि बोसोरनि 15 आगस्टनि फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाया अखाल' जाबाय माथो खालामबावनो बेदरखौ राननांबाय आरो दा नै बिसिनोबो लाबाय गावबा गाव आयौ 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 दा बिदि राननानै हरनाय जाहैबाय आरोखि स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो